खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर जों दायो मुंख्लं गार्डेनाव फैदों बियो खैराबारियाव दङ उदालगुरि डिस्ट्रिक्ट नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला फैनो हागोन गार्डेन बड'फा ओइनो बड'फा फादार अफ बड' नाङा एख' जाया मुंख्लं गार्डेनबो होनना बुङो इखो मुंख्लं गार्डेनसो होनना बुङो मुंख्लं गार्डेन ओरैनो दाउला पार्क होनना बुङो खिन्थु मुंख्लं गार्डेनासो मेन 1989 आवहाय फैगोन आगस्टआव जानाय ना जानायनि सोरबा सोरबा बिदिनो बर' आरो बर'नि सोमावसारनाय माने दाङाबाय जानायावहाय जोंहा गासैबो न'खरनिफोरा फैजोबदों बिदि नालाय नाथाय मुंख्लंफोरखौ नायलांजोबनांगौ बे बेलेगा नायोब्ला आत्माया सान्ति जायो नायनांगौ आरो मुंख्लं गार्डेन मुंख्लंफोरनि मुं दङ इनियाव फारि फारि काजलि बर' बाक्सा बसुमतारी गासैबो मुंख्लंफोरनि मुं दङ सोरगिदिं दाउला नालाय दाउला गोजा सिजौ नुदोंना ओरैनो पुलिसफ्रा ओरैनो हिसानखौ दानदो दा ओरैनो सिनारि खालामनाय ओरैनो बर' गथ'फोर लाना मारै आलासि नायनांगोन दोननायखाय ओरैनो बियो बाथौ पुलिसा बुनायफोरा गावनाय जि दानायखौ दानस'नाय बर' हिन्जावफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारजानाय बेसेबां दुखु खस्थ'नि जोंनि बाथौ धोरोमानो गोदो गोदायनिफ्रायनो दङमोन बर'नि जारिमिन गासिबो जारिमिनानो बेयाव हाबजोबना दङ नोंथांमोनाबो नायफैनो हागोन बेहाय लोगोफोर गोदो बड'लेण्ड सोमावसारनायाव पुलिसफोरजों गुलि गावजानाय थफ्ला थफ्लि लानानै खारनांनाय जिनाहारि खालामनाय आलाय सिलाय बायदिसिना अर सावनानै होजानाय गासैबो लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायफैनो हागोन बर'नि मोनसे गोसोखां नेरसोन हिसाबै बेयावहाय बानायनानै दोनदों मुंख्लंफोरनि मुङाव
गेलेग्रा पार्कबो दङ नै लोगोफोर गेलेनोबो हागोन नोंथांमोनाबो बेरायनोबो हागोन जोहोलावनि नुनाय सिमा जाफुंहोनांगोन जों